जालायबाय मोनानायनि आगाव दामानि फेसबुकनि हिन्जाव नायनो माबा नायनोल' नामा मानसिफ्रा हिन्जाव नायनो माबा नायनो गावजों बिराद फाग्ला फाग्लि रोनाव लागासिनो फेसबुकाव गावजों गाव कमेन्ट हरदोंबा बिराद माने रिप्लाइ हरलायलायो आरो नै उमुक माबा माबा होननानै टाइम पासनो ओरैबायदि टाइम पास लस खालामो नोंसोर टाइम पास बेफोरबायदि खालामनाय माने आंनाव फैसा हाबनाय भिउस बारायनाय नोंसोर नायनानै कमेन्ट लिरनाय माने आंनाव भिउस बारायनाय फैसा हाबनाय आरो आं ग्र' जानाय होननानै साननानै लायो आरो मानो होनबा नोङो दानि जुगाव भिउस लाइक मोनाबाबो भिउस बायसिनाजोंसो जायोलाय आरो जाय मानसिया आं नोंनि भिडिअखौ नाया होनना बे मानसिया नायबाय थागोन आरो दैलिक नायबाय थागोन बे मानसिया आं नोंनि भिडिअखौ नायालै जाम्बा बुरबक होनलायलायो आरो बे मानसिया ओरैबायदि गोसो सेन्टिमेन्टस बे माबाजों नायबाय थागोन आरो उमुगा होद साला साख्रि गोनां हिन्जाव लादों बेयो नायबाय थाना बिनि आपडेटखौ नायबाय थागोन आरो आं नोंनि भिडिअखौ नाया होनगोन दे बेयो नायबाय थायो बे मानसिया नायबाय थागोन बेयो होमबा नायदो लाबा सोरनि आंनिसो जागोन आंहासो भिउस बारायगोन भिउस बारायनायाथ' आंनाव नुजाफैयो आंनि भिडिअआवहाय नोंनावलाय बोरै नुहैगोन आंनावसो नुजाफैगोन नों कमेन्ट लिरनाय मानि कमेन्ट गाज्रिखौ लिरबाय थानाय मानि आंनाव फैसा हाबनाय भिउस बारायनाय नों शेयार खालामनाय मानि आंनाव फैसा हाबनाय बुजिबाय दानि जुगाव भिउसजोंसो फैसा हाबो दानि जुगाव भिडिअ मोजांबाबो थाइब्लाबो लाइकबो कमेन्टबो गैयालै होनखायो आं सिगाङाव एथ' मोजां दामि भिडिअ बानायबोबाय बिल्डिं फिल्डिंफोरनिफ्राय वालफोरबो बानायबाय दामि भिडिअ बानायबाय 1% शेयार जाया मिथिबाय लाइक कमेन्टबो फैया होनबा एथ' खस्थ' नोङो बिल्डिं फिल्डिंनिफ्राय बानायबाय नोङो क'क्राझार गौरां बेफोरबायदि बायदिसिना बानायबाय होनबा लाइक कमेन्ट भिउसबो फैयामोन बे समाव ना बेफोरबायदि भिडिअ बानायखायसो दा कमेन्ट फैबाय लाइक फैबाय बिदिखौसो नायबाय होनबा नायदो दानि जुगाव बिदिबासो लाखिब्रा लाब गैया ओंखायनो कमेन्ट गाज्रि हरनाय मानि आंनाव फैसा हाबनाय आंनाव लाखि नांगौबा नों हासुनानै दलर उन्दुनानै था लाब गैया दानि जुगाव मिथिबाय दानि जुगाव शेयार खालामनानै लाब गैया आंहासो लाब दं गावजों गाव मा खालामो नै उमुगा माबानो होननानै शेयार खालामलायो आरो गावजों गाव नोंस्रा मा बेफोरबायदि शेयार खालामनाय मा नोंसोरथ' मोनजायाखैना आंसो मोनजादों नोंसोरथ' आंखौ नायाखै मा कन्टेन्ट नायनो हादों नोंसोरलाय आंखौलाय थाइसे थाइनै सहाय खालामदों मादों आंखौलाय आंनि हिन्जावासो नायदों नोंसोरथ' नायाखैना जाम्बा बायदि आंहा मोनजादों आंहा मोनलोंदों आंहा जादों लोंदों उदै सिङाव सौहरदों नोंसोरथ' मोनजायाखैना जाम्बा गावसोर मोनजानाय बायदि बिराद रोनावबाय थायो आंथ' मिनिनोसो ओंखारो आं रिप्लाइबो होआ आं नायाबोलै आं रिप्लाइबो होआलै जेब्लाबो आं रिप्लाइ होआ जेबो रिप्लाइ होआ आं कमेन्ट रिप्लाइ खालामनायबो नुवा आरो भिडिअखौ आं रिपर्टसो खालामजोबो मानो होनबा आं भिडिअखौ बेफोरबायदि माबानि थाखाय होआखै दै भिडिअखौ आङो मेम'रि थानायनि थाखायल' होयो आं मा जादों मा लोंदों ससियेल मिडियाआव गोसारलाबायथों होननानैसो होयो आं बिदि फैसा थैसा आं लब जायालै फैसामोन दामोन आं बेफोरखौ जेबो मिथिया नोंसोर नायनानै भिउस बारायनानै फैसा हाबो ना मायो आं बिदिखौ मिथिया आरोना आं जेबो मिथिया बिदिखौ सिगाङाव आंखौ बिराद फाग्ला ल'खायोमोनलै मानसिफ्रा फेमास जाबाल'लै मानसिफ्रा ओरैबायदि फेमास जाबा बाब सानसुमा नार्जारि ओरै माबा माबि मोजां खबर लाफ्लागोन मारै दं मारै माबा दं होनफ्लालायगोन आरो फेमास जायोबा बै समावथ' जेब्ला 2023 आव बिराद फेमास जादोंमोन ना मानसि गिदिर लांनाय माबा लांनाय बिराद फेमास जादोंमोन बे समाव बिराद मानसिफ्रा साख्रि मोनसिगोन माबा मोनसिगोन आंखौबो नायनांगोन न' बां एसे सहाय खालामहरनांगोन सानसुमा होननानै घन्टा दोरखार दाना बेफोर मा जाखो जेबो सापर्टबो गैला जेबो माबा गैला लाब गैया दानि जुगाव